Hello everyone, गासिबो आंनि YouTube चेनेलाव बुरैनि YouTube चेनेलाव गासिबो बरनाय थालायबाय गोदान बोसोरनि स्रायनो हाफपेन्टनि मोखां सबाय सिखो गोनांखो लानानै बरनाय थाबाय ओमफ्राय दा बुरिया बहाय खामानि मावगासिनो आरोना माने बिना फैसानि पाउडार माबागासिनो मानसिफोरनो थाखाय होगासिनो आरोना दा सिख्लाफोरा बिना फैसानि पाउडारखौ फोननो मोजां मोनो नालाय दा आरो बैसागोनि दिन नालाय गफं होगासिनो आरोना ओरैनो फ्रियाव गुफुर जानायनि ओमफ्राय दा साना बहाय इनो साना द' माबायदि जादों औवायाव ओमफ्राय आङो रानिंबो खालामना फैखांबाय आरोना ओमफ्राय रानिं खालामना फैखांनानै ओमफ्राय दा गामियाव एसे लामा अन्थाइ आलि होनो दं आरोना ओमफ्राय बेखाय आङो मावनो लिंफैदों ओमफ्राय आं थांसिगोन आरोना ओमफ्राय बुरिया ब्लगखौ दिनै बानायसिगोन आरोना मा मावो मा मावा बुरिनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा बुरिया नै ओंखाम जाथ'वाखैना आरो ओंखाम जाखांबाय आङो हाजिरा मावनो थांगोन नालाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै दा रेडि जाना दंथ'यो आरोना ओमफ्राय सासेया फैथ'वाखैनो जों सानैल' मावगोन आरोना सानैजों बेसे हायो बेसे हाया दिनै मावबाय थासिगोन आं मबाइल लांफाला ओमफ्राय बुरियासो ब्लगखौ बानायसिगोन आरोना दिनै नै बुरिया ओमफ्राय मबाइल देखायबाय थानाङा मानसिया खामानि मावखायाखै आरो नै ड्रेसखौथ' बुंखानाङा जंला पापासो गानखादों माने दख'नाबो नङा माबो नङा आरोना बियो मानो दख'नाखौ बिदि गाननो मोजां मोनो दख'नायाथ' दङ आरोना गाननोनो बायो आरोना ओमफ्राय बेबायदिसो गानो आरोना बुरिया बहाय रागा जायै जायै खामानिसो मावगासिनो आरोना ओरैबायदि फागोसेयाथ' बेसेबा गोजानाव आलासिनो थांबाय आरोना फागोसेया सानैया आलासिनो थांबाय ओमफ्राय बुरिया आरो नै गोबोर ओरि गारखांनानै सिबगासिनो आरोना आङो दिनै रानिंखौ बिराद खोमसियावनो खारनो थांदों आरोना माबायाव पासथायावनो थांदों आरोना खारनो रानिं खालामनो पासथायावनो खारनो थांदों ओमफ्राय खारनानै दैमायावबो थब्ल'ना फैखादों आरोना डाइरेक्टनो फाग्लासो ओमफ्राय दैमायाव थब्ल'ना फैखांनानै आरामसे थाव फोनबाय साहा लोंबाय ओमफ्राय दा आङो ओंखाम बुरियाथ' आंबो मिथियामोन आरोना खामानि मावनो थांखागोन होननानै मैया दाख्लैबावैयो खोन्थाखादोंमोन नालाय खोन्थानायालाय ओमफ्राय खामानि मावनो थांगोन थांनाया गद जायाखैमोन ओमफ्राय आं खारनो थांखादों आरोना बे कारनावनोथ' नङाबा फदनो लिंब्र'ना होबाथाय खारनाया बन्द' जागोन नालाय लोगोफोर रानिंखौ लाबाय थानोसै आरोना दाथ' आरो बारा एसे गोबाव गैखाया नालाय थाबनो जागोन इन्टारभिउआबो माबायावनो मे जुन जुलाइहालागै होनायनि सेस्था खालामदों आरोना ओमफ्राय बेखायनो आं रानिंखौ दोनथ'ला खारबाय थानोसै आरोना बे बुरिया बहाय खामानि मावगासिनो बिराद सिबगासिनो आरोना इना खामानि मावनाया मुखुब आरोना दा अयथासार मुखुब बावखुंग्रि हाजोआव गाखोनो थांनो नागिरनो सेस जोंना ना बुरै बावखुंग्रि हाजोआव गाखोनो थांनो नागिरनाया खिथु गोलावलाव जालायगौमोन खोमालै बावखुंग्रियाव गाखोबाथाय ना नोङो ओथिनो हायाबा हासिब तासिब रोगाना होलायनांगौ आरोना ओरैबायदिसो हासिबाबो नुवाखै जोंना गियार कन्डिसन गोनांसो आरोना गयथिना खंनिसो आरोना ओरैबायदिखा हाव ओमफ्राय इखौ सिबबाय थासिगोन आरोना बुरिया ओमफ्राय मबाइलखौ गारना गालांसिगोन आं जालदामनो मबाइलखौ न'आव ओमफ्राय आङो थांसिगोन खामानि मावनो फन रायलायबाय थाना दै जायजों मेजोंनो दांगोन बुनायावले ओमफ्राय बहाय थास' दं आरोना जाना बिरादनो थास' माखासेया नै बहायबो दं आरोना थास'आ नै बहाबो दं ओमफ्राय नैयावबो दं ओमफ्राय जोंहाथ' अमा दंखायो नालाय लोगोफोर बेयावनो बिजोंनो थास'जोंनो रुनानै सरकारनि माइरंजों दांसिगोन आरोना अमानो होनाया लोगोफोर रावबो दानस'नाङा दै बेखौ आं नांजोबो बियो अमा फार्मिंनि थाखाय अमा फार्मिं लकेल फार्मिं खालामनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय बिनि थाखायनो नै थास'खौ लाखिदों आरोना आङो रावबो दानफायनाङा दानफायनांगौबा मोनखाबायबो बिगुरा जिबाय दानफायोबा ओमफ्राय बुरिया नै साफा सुफा खालामखाबाय आरोना लामाखौ दायोथ' मोसानो फैगोन नालाय दिनैनिफ्रायथ' मोसानाया सुरु आरोना लोगोफोर आङो खामानि मावनो बादोंमोन आरोना बेखायनो बुरैखौसो एसे इन्टारेस्ट खालामनो सानदोंमोन आङो दिनै ओमफ्राय दा खामानि मावनो थांनांबाय दिनै खामानियाबो सानैल' मानसि होनदो हागोन हाया नायनोसै आरोना सानैसो लोगोफोर बिराद खस्थ' आरोना खामानियाबो अन्थाइ रोगानांगौ आरोना लामा गोदानाव अन्थाइ रोगानांगौ थेलाजों ओमफ्राय बुरिया दा ब्लगखौ बानायबाय थाथोंसै लोगोफोर आं बेखिनियावनो आंनि इउटुब चेनेलखौ आंनि इउटुब चेनेल नङा दै आंनि इउटुब चेनेल नङा रिंकि मावजिनि इउटुब चेनेलखौ बेखिनियावनो आं एयारन खालामनो सानबाय आरोना
Hello everyone, welcome to my Ringki Muchahary YouTube channel. लोगोफोर दिनै गासिबो रंजालि बैसागोनि बरायहरनाय थालायबाय लोगोफोर नै नोमबाजैखौ बोरै नुदों नायब्लां नुब्लां नायनानै लाखा नोमबाजैया बोरैहाय लोगोफोर दिनै बैसागु मोसानो थांनिसै बोराय गैयियावनो मोसाहैलायनोसै आरोना बैसागु बोथोरखौ मागिहैला जोबनोसै आं मोसानो नंगोन दा सोरबा सोरबा आं मोसायालै लोगोफोर मोसानो आं लाजिसोयो बोराय गैया आरोना ओमफ्राय माने फटकसो साफाय जानो नायदों आङो लोगोफोर फटक साफाय जानो थाखायनो बेफोरबायदिसो देलायदों आङो ओमफ्राय बोराया बेलेगाव थांदों आरोना खामानि मावनो मार मानसिफोर दंफैयो बिफां सिङाव लोगोफोर बोराय नुदों बैसागु मोसाहैनो थांसै जा फाय नैबे बिफाङाव शुटिं लानि आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नै फटक शुटिं हमग्राया आंना लोगोआ बिसो आरोना ओमफ्राय जाथ'बाय आरोना ओमफ्राय दा सानैजों बैसागु मोसानो थांसै ओमफ्राय इखौ ओंखारहैनोसै आरोना ओमफ्राय दा दसेनो मोसानो थांसै जोंहा सानैजों ना सां दुगैदो ओमफ्राय दा मोसानो थांसै जोंहा सानैजों एसे देलायफ्लांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आं ड्रेसखौ चेन्ज खालामनोसै नङाबा दा बोराया नुबायबा होनलायगोन मेगन जाफैगोन आरोना दा देलायनाय नुबा गावहाथ' खामसाव हाजिरासो मावहैदो आरोना ओमफ्राय दा मालायखौ मेगन जागोन इयो ओंखायनो आं ड्रेसखौ चेन्ज खालामनानै थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा ब्लगखौ बानायनो नागिरबासो इदि गानदों नोङो होनना रायलायगोन दा ओंखायनो आं ड्रेसखौ चेन्ज खालामनोसै ओमफ्राय बोराय रायगानोसै आरोना दिनैनि ब्लगा बिदिनोसै आरोना लोगोफोर इन्टारेस्टिंनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जाबाय थानाय समावनो डिस्टार्ब जालायबाय आरोना ओमफ्राय आं गय सफारि बुथुम दोनबाय दंमोन ओमफ्राय बे गय सफारिखौ आं हरनोसै आरोना बेफारि दं बैथिंजाय ओमफ्राय लांनो फैदों आरोना लोगोला इ गोथांसोमोन द' सिंखावनाया ओमफ्राय नै सौरा बोरायनिफ्राय ना लाखिबाय नाखौ दा मादो जानाय जायो र' ओंखामाथ' दहाय फुङावनो संखानाय दं आरोना एवना जागोन इ थाबा जोंहा दानदो दा मोनायाव ज' जागोन बायगन लायनानै ओमफ्राय नै सफारि बेफारिया माबा लायनो थांदों दैया पियन बागिसि र' Star. Isana नै मालाय बुरजाथार जोंहाना इसेल' आधा केजि Nam posa zemal. Hei kumla Ini tu posa mal. Ini mal tu jauh nazi itu. मालायफ्रा नै साफा साफा बानायसोदों खोमा itu आगर कुमला बारहुंखायाव सोरिलाबायनायसो आरोना जोंना नै खनसाबलु खनफला ओमफ्राय मालायफोरना बिफाङावनो हाननानै दानखाव फोराननाय आरोना नै साफा साफाथार बेनिफ्राय नै गय सफारि फानना 100 थाखा मोनबाय लोगोफोर दा मेथाइ जाहैनांसिगोन आंहा दैमाफोराव थांना ओमफ्राय नै आंनि खर'आव लाग्रा बिबारानो गथ' फिसानि माबा ओंखाम ओंख्रियाव गेलेनायसोमोन आरोना बेखौनो लासाबलाबायदोंमोन आङो जा जखरसोखा फाग्लिसोखा मानसियानो नै सुदा फाग्लिखा नांग्रां फाग्लिसो नै मानसियानो जाथ'बाय आरोना जोबथ'बाय आंनि शुटिंआ बेयावनो लोगोफोर दाना मोसौ दै दौनो थांनो गोनां जालायबाय आरोना बोरायाथ' दिनै गैया नालाय गथ'फोरा मोसाग्राफोरा डेन्जारसो गोजा बक्सजोंसो मोसादों ना आखाइजोंसो मोसादों मिथिया ओमफ्राय ओरैजाय मोसाग्राफोरा नै दोल्लोसो थांबाय इथिं सिख्ला सेंग्राफ्रा फिला बर' ओमफ्राय नै आरो फैबावदो आरोना माखासे खानै फैबावदो थालांदोंमोन खोमा बिसोरो गोदि गफाय ओमफ्राय नै फाइनालि लोगोफोर दानि बावै लाखिनाय नाखौ आं फ्राय एवनो नागिरबाय आरोना ओमफ्राय ओंख्रि जानोबो बेरना सान्दुङावबो एसे गोसोजों दै सोमनानै जानोसै आरोना लोगो ओमफ्राय आं नै माथानि एवखांबाय माने आइजों आंजोंल'सो आरोना ओमफ्राय बोरायाथ' गैला हाजिरा मावनो थाङो बेनिफ्राय ओंखामाबो दंखायो आरोना ओमफ्राय दहायनि मानोमोन माथि गालदाबजों आलुजों संखानायमोन आरोना बेखौनो जानोसै
ओमफ्राय नै गाइखेरखौ फुदुंना दोनदों दा मोनायाव लोंसैआरोना बेलासियाव लोंनो हागौमोन अबयसे बोराया दा गैला इबोथ' सानि गोरोमखा ओमफ्राय दा लोंथ'ला आरोना दा गाव फैबा लोंसिगोन ओमफ्राय आं दा नायबे ना माथाम एवनानै दोनसै आरोना ओमफ्राय दा मोनायाव साथामनो माने जासिगोन आरोना लोगोफोर बाखिखिनिया माने बे आरोना आलासि जानो थांदों